नेपालनि बियो सबसे जौसिनावहाय लुखांजानाय मोनसे मन्दिर मेङाखै है दोखौसो हाङाव गनो बाखिलायलांसै सुगा जायोलै ससे मेंखायो कार्बि आंलंनि बिथाङा कार्बि आंलंनि लोगोफोरजों गारजानानै फैनानै चुने जाते हैं। हम आपको बता दें 10 साल इंडियन आर्मी में सेवा करने के बाद NSG कमांडो ट्रेनिंग में भाग लिया जा सकता है। इन कमांडो को 1 लाख रुपए से लेकर 2.5 लाख रुपए तक हर महीने दिए जाते हैं और कई सारी सुविधा अन्य हैं। इन्हें पैरा कमांडो कहते हैं। लिए जाते हैं। यह कमांडो आसमान से 30,000 से बाद ही वापस आते हैं। दोस्तों इनका खूंखार हो जाता है क्योंकि ये भेष बदलने और छिपकर हमला करने में सबसे आगे हैं। यह दुनिया के सबसे खतरनाक कमांडो में शामिल है। यह चश्मा स्टाइल दिखाने के लिए नहीं पहना है। इस चश्मे जायगा बेरायनायालाय बे नोंनिसो मोनसे थांखि थायो नङा होमबा सोरबा नों जायगा गिदिंनो लुबैनाय माबा मोनसे बहाबा थांनाय बेखौथ' गभर्नमेन्टआ नोंनि थाखाय फैसा सोना होनाय नङा बबेबा समावहाय बिदिनो टुरिजम डिपार्टमेन्टनिफ्राय एफा एनै फिसा फिसौ थायो दाख्लैसो आंनि लोगोफोर गिदिंदों बैलावमोन गिदिंदों बेखौ माबा मोनसे टुरिजम डिपार्टमेन्टनिफ्राय होदों होननानै आं खोनादों आरो औ दा गोबां स्टेशन जानाय गोबां सल' राइडार्स एबा सोरबा सोरबादि फैदों आं फैलावनो थास जायाखै बिदिनो गिदिंदों टुरिजम डिपार्टमेन्टनिफ्राय गिदिंदों क'क्राझारनिफ्राय लानानै बिथांमोना बबेसिम गिदिंनाय जाखोथाय उदालगुरि डिस्ट्रिक्टसिम फैखो नामा आं भिडिअखौ चेक खालामनाय जायाखै फैलावनिखौबो आंनि नटिफिकेसनावहाय बैराकुन्दसिम फैनायनिमोन बिथांमोना बैराकुन्दसिम फैनानै गिदिंखोना गिदिंदिया आं बेखौ नायफिननाय जायाखै आरो लोगोसे जिथु बाइक राइडारफोरखौ नायोबा बडिनिफ्राय जिखुनु जाया गोजौ गोजौ माने एकदम माबाफ्रा एकदम हेन्डसाम जायो बेफोरबायदिखौ नायोबा माने एकदम इन्डियानि जिथु कामान्ड' जिखुनु गुबुन गुबुन माने इन्डिया आर्मिफ्राव बिथांमोननि माखासे बडिफोरखौ नायोबा फिगारखौ नायोबा माने बेबायदि डिपार्टमेन्टआव हाबोबा एसे माने थाग्रा नुयो आरो दा एसे बाइक राइडारफोरनि जानाय लोंनाया एसे आलादा नामा जेरै नोंथांमोना न'आवनो जायो बेखौनो जोंबो जायो नर्मालखौनो जों जायो कुइसनखौ सोङो गोरों रायजोफोरा जेरै जायो नोंथांमोना न'खराव बा न'आव थानानै माखौ जायो जोंबो बेखौनो जायो जों जेराव थाङो जेरावनो हटेलाव जों मा मोनजायो ओंखाम जों बेखौनो जायो आरो दाथ' जानाय लोंनायफ्रा गासिबो माने जों जेखौ जायो बेखौनो जायो होनना बुंदों फंबाया अब्लाबो जिखुनु जाया बाइक राइडारफोरखौ जों नायोबा माने बिसोरनि फिगारफ्रा माने एसे एकदम हेन्डसाम आरो थिग जेरै कामान्ड'फ्रा माने एकदम जानाय लोंनायफ्रा माने एकदम टिप टप थानानै बारला बुरला जोला जोलिफ्राव दा नैबे फंबायखौ जोबथारनायाव फंसे बाथ्रा सोंनो नागिरबावो फंबाया माने सिलाय गावनायफ्राव एसे आफसुस दं जिखुनु जाया माने एसे गावनि देहाखौ माने सांग्राङै लाखियो माने जिखुनु जाया इन्डिया आर्मियानो जा बा आसाम पुलिसानो जा जिखुनु जाया नोङो डिफेन्स लाइनाव मावनायनि मोनसे आफसुस दं नामा बेथ' कारेक्टखा बे सैथो रायजोफोर 2011 निफ्रायनो आङो SSC नोंथांमोना मिथिगौ स्टाफ सेलेक्सन कमिसन आङो बिराद लाइक खालामो दाबो ओरैबो मोनबाय बायबा आं थांखागौ दाबो माने 2012 आव बांगालावबो जादोंमोन आरो बै समावहाय आंनि फार्स्ट ट्रायल एबा SSC स्टाफ सेलेक्सन कमिसनाव आङो एप्लाइ खालामदोंमोन कल लेटार फैदोंमोन रानिं पास खालामदों तेजपुर लख्रायाव रान खालामनानै पास खालामनाय जादों खिन्थु आं डाउट दंमोन जे आङो रिटेनखौ पास खालामनो हागोन ना हाया बै समनिफ्रायनो एसे गुबुनजों गुबुन लिरलायनाया थायोमोनलै आदा बै समावनो आंबो ओरैबायदि खालामदों आंनि बेस्ट लोगो सासेखौ नेपालनिमोन बिथाङा नामखौ आं लालायला बिथाङा साइन्सआव बिराद मोजां मेथ्सआवबो बिथाङा लिरदोंमोन लिरनानै एराउन्ड लाइक 76 मार्कसो बियो मोननांगौमोन खिन्थु बियो मा खालामखो बेबो लिरफेरि हिसाबै बै रल नाम्बार बहायनाय मानायावनो बे मिस्टेक खालामबाय बेखौथ' कम्पिउटारासो चेक खालामो मानसियाथ' बेखौ थिक मार्क होनानै चेक खालामा आरोना बेखौ
कम्पिउटार चेक खालामो ओमफ्राय बे नामानो मिस्टेक जाखाबाय बालाय मिथिखागौ ओमफ्राय आं मा खालामदोंमोन ना आंबो बेलेगनि लिरदों लाब्रा जाब्रा जुब्रा लिरदों आंबो फैसा 30,000 लानानै लिरदों आं बेलेगनि नामाव आं लिरनायासो पास जाबाय ब्रादारा नाम रल नाम्बार लिरनायखौ भुल खालामनानै आंनि थालांबाय बिनिफ्रायनो जि आनलाखि जालांदों आं 2014 सिम 15 सिमबो आं ट्राइ खालामदों बहुत ट्राइ खालामदों आङो मोनहैनाय जायाखिसै आनलाखि मा होनबावनो बे समफ्राव जुदि चान्स मोनोबा दिनैसिमबो डिफेन्स लाइनाव आफसोस दं आरो ओंखायनो सोरबाफोर माखासे माबायदि इन्टारभिउ होनांगौ माबायदि माखासे रेसपन्सखौ जोंनि दानि बे देरफुनाय गथ'फ्रा फैबाय थानाय फंबायमोना बे फंबायखौ लोगो मोनोबा सोंनानै लानो हागोन इन्टारभिउ समाव माब्रै नाजानांगौ बेसेबां एक्सपिरियेन्स लानांगौ बेफोरखौबो सोंस्लुनो हायो खोन्थानो हागोन ओमफ्राय लोगोसे आरो सोंबावनो नागिरदों आरो थांबावनोसैलाय दा थांबावनोसैलाय दाहायनो गाखोगोन आरो जेबो मोना आं दावबायनायखौहाय ओरैबायदि माने राफोद सेंग्रा आरो जेरावबो माने आखा फाखा जायफ्रा सानसे बाइक सालायोबानो दुरबल आरो लोगोसे एसे मेसेज होगोन नामा दानि सेंग्राफोरनो जेरै सासे डिफेन्स लाइनाव नों इन्टारभिउ होनो थाङोबा गासैबो देहानि साखाफारा जानानै थांनांगौ दानि बे सेंग्राफोरनि देहाखौ नायोबा जों गामि ओनसोलाव जुमाय लोंनानैसो ना माखासे ड्राग्स जानानैसो देहाया दुरबल आरो ना नाथाय बै समाव जों खोनानो मोननाय बायदिबा जों जेब्ला उन्दै जिखुनु जाया आर्मि लाइनाव ट्राइबेल सेंग्राफोरखौ पसन्द जायोन आरो बडि आरो गासैबो देहाया माने थाग्रा दानि सेंग्राफ्रा माने दुरबल माने बांगालफोरनिफ्रायसो दुरबलसिन दा एसे मेसेज होगोन नामा बेखौथ' मेसेज होनांगौआ आं बुंनो सानो आंनिफ्राय सब समाय नोंथांमोना जानाय लोंनायखौ खम खालाम ओमफ्राय एभरि टाइम मर्निं एन्ड इभिनिं फिजिकेलि फिट थानांगौ जेब्लानाखि नोंथांमोना फिजिकेलि फिट थायो अब्लासो जेंना जेंसि नोंनि बेमार आजारनिफ्रायबो नों गोजान जागोन जेब्लानाखि नोंनि देहाया थागोन अब्लासो फैसा थागोन जेब्ला नोंहा फैसा दङ देहाया गाज्रिबा मा जानो जेरावबो गैया हेडलाखौ नों जेब्लायबो नोङो नायग्रोनांगोन बिनि उनाव बे फैसाया जालांबाय थागोन फैसा थानानै नोंनि बे देहायानो सोलिखालाबा फैसाबो लाखिनो हानाय नङा बे हिसाबै आङो सानो सोरबाफोर फौजि लाइनाव थाङोबाथ' बे फौजि मोनग्राफ्रा बिथांमोना बुङो हासिगोन साबसिनै बेसेबां खस्थ' खालामो बिथांमोना आरो बेसेबां खस्थ'जों मोनदों बेल' आरो माने केटेगरि थायो माबायावहाय फौजि लाइन मोननो थाखाय एसएससि आव थांनोबा नोङो रानिंखौ नों थिक खालामथारनांगौ 24 मिनिट्सआव नोङो खारनांथारगोन बेखौ बिनि उनाव रिटेन फैयो रिटेन एग्जामखौबो नोङो पास खालामनांगोन मेरिट लिस्टआव नोङो फैनांगोन बिनि उनावसो नोङो आरो फिजिकेल फैबावगोन फिजिकेल टेस्ट खालामबावगोन जेब्लानाखि फिजिकेल टेस्ट जायो बिनि उनावसो नोंनिया जाहैसिगोन बादि नोंहा जाहैसिगोन आरो मेरिट लिस्टआव बिथांमोना लाबोसिगोन बेयावसो मोननाय दङ आंनिबो बियादैफोर गोबाङै मोननाय दं आं एसे सिगिंलांबाय दाउथ' देहानि थासारिखौ नायोबा मोनथावथाव आरो दा बैसो थांबायलै आदा जाले बैसोआ ना खिन्थु एसएससि आव दासिमबो एसे चान्स दंबाव बोसोरनैसो थाबावोबा चान्स दंबाव आरो ना बैसोआ खमायजागोन ना माबाजों बिउटिफुलाव थांबा बिउटिफुलाव थांबा सार्टिफिकेट दुप्लिकेट खालामोबा नामा सार्टिफिकेटआवथ' नोंनि माखासे पार्सनेलफ्रा जाहैबाय महर मुस्रिखौ माने आजिखालि बिउटिफुलाराव खमायनो हायोना आं नै खोनाबाय आदा आंनिफ्राय बैसो जासिनायफ्राबो गोदो सार्टिफिकेट दुप्लिकेट माबा माबि खालामनानै मोनलांनायबो दङ बै समाव 5 इयार्सनि सिगां एसएससि आवहाय सोरबा हमजानानैबो साख्रि ट्रेनिंनिफ्राय बेक खालामजानायबो दङ सोरबा बेफोरबायदि आंनिफ्राय बहुत बैसो सिनियरफोराबो मोनदों आरो बै समाव सोरबा दा फंबाया गावखौनो माने एसे बोराय जाबाय साननानै लादों नामा सानथ'वाखैलै ना औ मालाबा साननो हाया बिउटिफुलार दं गोसो जायोबा माने महरखौ माने उन्दै खालामनानै लानो हायो